मार्कुसनि चैप्टार 2 वर्स 1 जेब्ला बियो साननैसोनि उनाव काफारनाहुमाव फैफिनदों, अब्ला बिसोरो खोनानो मोनबाय बियो न'आव दं। वर्स 2 आरो मानसिफ्रा एसेबां ज' जादों बिसोरो दरखंआव जायगा मोननो हायाखिसै आरो बियो बेयाव गाहाम खबरखौ प्रचार खालामदों। वर्स 3 बे समाव खायसे मानसिफ्रा थांनानै सासे बादक गोनांखौ साब्रैजों बानानै बिनि खाथियाव लाबोदों। वर्स 4 नाथाय बिसोरो गाजा गोमजानि जुनै बिखौ जिसुनि खाथियाव लांनो हायि जानायखाय बिसोरो सायावनि उखुमखौ बोदलादों आरो गब्लं खालामनानै सांगिजों बेयाव उन्दुनाय बादक गोनां मानसिखौबो नामिहरदों। वर्स 5 आरो जिसुआ बिसोरनि बिसासखौ नुनानै बे बादक गोनांखौ होनबाय, बिसा हौवा, नोंनि पापफोरखौ क्षमा होनाय जाबाय। वर्स 6 नाथाय बेयाव जफानाय खायसे आयेन गोरोंफ्रा गाव गावनि मनाव बाबिदों। वर्स 7 बे मानसिया मानो बेबादि बुंखो? बियो इसोरखौ निन्दिदों। सासेल' बे जाबाय इसोरनि बायरे सोर पापफोरखौ क्षमा होनो हागौ? वर्स 8 बिसोरो मनाव बेबादि बाबिनायखौ जिसुआ गावनि जिउआव थर्द मोननानै बिसोरखौ होनदों, नोंसोरो मानो गाव गावनि मनाव बेबादि बाबिदों? वर्स 9 बबेया आलथुआसिन जागोन, सासे बादक गोनांखौ बुंनाया नोंनि पापफोरखौ क्षमा होनाय जाबाय, नङाब्ला नोङो सिखांनानै गावनि सांगिखौ दिखांनानै थाबायदो। वर्स 10 नोंसोरो मिथिनो मोनगोन मानसिनि बिसा हौवाहा संसाराव पाप क्षमा होनो एखतियार दं। बियो बे बादक गोनांखौ होनदों। वर्स 11 नोंखौ आङो बुङो, सिखांनानै नोङो नोंनि सांगिखौ लानानै न'आव थां। वर्स 12 अब्ला बियो सिखांदों आरो गावनि सांगिखौ दिखांनानै बयनिबो नुनायाव बाहेरायाव थांदों। अब्ला बयबो बिमायनो सोमोनांदों आरो बेबादिनो बुंनानै इसोरखौ बाख्नायदों, जोङो माब्लाबाबो बेबादिखौ नुफेराखै। वर्स 13 आरोबाव बियो थांनानै सागोर जिं जिं थाबायबायदों। अब्ला गाजा गोमजा मानसिफ्रा बिनियाव थांदेरबाय आरो बियो बिसोरनो उपदेश होदों। वर्स 14 आरो बियो थाबायलांनायाव आलफायनि फिसाज्ला लेबिखौ मासुल खांनायनि मावसालियाव जनाय नुनानै बिखौ होनबाय, आंजों फैफादो, आरो बियो सिखांनानै बिजों थांफादों। वर्स 15 आरो जिसुआ जेब्ला बिनि न'आव ओंखाम जानो जदों, अब्ला गोबां मासुल खांग्रा आरो पापीफ्रा जिसु आरो बिनि चेलाफोरजों ओंखाम जानो जफादों, मानोना बिजों फैफानायफ्रा गोबांथारमोन। वर्स 16 आरो फारिसाइफोरनि आयेन गोरोंफ्राबो बिजों दंफायोमोन आरो जेब्ला बिसोरो बिखौ पापीफोर आरो मासुल खांग्राफोरजों जाफानाय नुदों, अब्ला बिसोरो बिनि चेलाफोरखौ होनबाय, बियो मासुल खांग्रा आरो पापीफोरजों मानो जाफादों लोंफादों? वर्स 17 जिसुआ बे बाथ्राखौ खोनानानै बिसोरखौ होनबाय,
गोख्रोंफोरनो अजा नाङा, जब्राफोरनोसो नांगौ। आङो धोरोमियाफोरखौ लिंनो फैयाखै, पापीफोरखौसो। वर्स 18। आरो जेब्ला ज'हनि चेलाफ्रा आरो फारसेफ्रा उदै बासिदों, अब्ला खायसे फैनानै जिसुनियाव सोंदों, ज'हनि चेलाफोर आरो फारसेफोरनि चेलाफ्रा उदै बासियो, अब्ला नोंनि चेलाफ्रा मानो उदै बासियाखै? वर्स 19। जिसुआ बिसोरखौ बुंफिनदों, हौवा गोदाना बिसोरजों थासान्दि बिनि लोगोफ्रा उदै बासिनो हागौ ने? नङा, जेसे गोबाव हौवा गोदाना बिसोरजों थागोन, असे गोबाव उदै बासिनो हाया। वर्स 20। नाथाय बि दिन सफैगौ जेब्ला हौवा गोदाना बिसोरनिफ्राय लांजागोन, अब्ला बिसोरो बि दिनाव उदै बासिगोन। वर्स 21। रावबो गोजाम पसाकआव खरं खथं हिखौ सुजाबा, नङाब्ला गोदान हिनि थालिया गोजाम हिखौ माखासे जिब्रासिन होयो आरो अरसिनो। वर्स 22। आरो रावबो गोदान द्राक्षा बिदैखौ गोजाम बिगुरनि दिंग्रियाव दोननाय नङा, नङाब्ला द्राक्षा बिदैया बिगुरनि दिंग्रिखौ बेरफुहोयो आरो द्राक्षा बिदैयाबो आरो बिगुरनि दिंग्रियाबो आद्रि जायो। गोदान द्राक्षा बिदैखौ गोदान बिगुरनि दिंग्रियाव दोननाय जायो। वर्स 23। आरो बियो साबातनि दिनाव माइ बारिजों थांनायाव बिनि चेलाफ्रा माइ बिदांफोरखौ खेबस'लांदोङो। वर्स 24। अब्ला फारिसाइफ्रा जिसुखौ होनबाय, नाय, साबातनि दिनाव जेखौ खालामथावा बेखौ बिसोरो मानो मावखो? वर्स 25। बियो बिसोरखौ होनबाय, नोंसोरो फरायाखै ने? दाबिद आरो बिनि लोगोफ्रा रसा नांनायाव मा मावखो? वर्स 26। बियो दौरि गाहाय आबियाथारनि आमोलाव इसोरनि न'आव हाबनानै सालामि बावनाय सिथावखौ जाहोदों, जेखौ दौरिफोरनि बायह्रे रावबो जानो मोनथावा, आरो बियो गावनि लोगोफोरनोबो जाहोदों। वर्स 27। आरो जिसुआ बिसोरखौ होनबावदों, साबातनि दिना मानसिफोरनो लागै फसंजादों, मानसिफ्रा साबातनि लागै नङा। वर्स 28। बिनिखायनो मानसिनि फिसा हौवाया साबातनिबो बिगोमा। बेयावनो मार्कुसनि चैप्टार 2 आ जोब्बाय।